खन्थाइनि मुं फैमालनि हांगोमा। खन्थाइखौ लिरदों बिउटि बसुमतारी, डिस्ट्रिक्ट बाक्सा। दानिया फैदो बिथांजोनि खन्थाइखौ दान्दिसे सम खोनासंलांदिनि। दंमोन आंहाबो थाइनै मेगन, थाइनै मेगनजों नुदोंमोन आंबो बुहुमनि बायदि समायना महर। आरोबावदि गोसोनि मिजिङाव जिउनि बायदि थांखि बिथांखियाव आगान हरनो सिमां नुदोंमोन आं। नाथाय खाफाल मोनदा दुखुथिया जिउ आंनि। जिउनि लामा ससेयाव आन्दायनांबाय आं। बेनो नामा आंनि बेंगुरा जिउनि जाफुङै हास्थायनाय? आंनि बे बेंगुरा जिउआव खोनायोल' आं आंनि खोमानि सोरगिदिं बुहुमनां अख्रां गावस्रानाय सोदोब। आंनि गोरबो बिखाखौ रोहो रोहो हामग्लिहोयो। आंनि बिखायाव सारन्थाइ गावो, बोहैयो हांगोमानि मोदै। गोरबो सिंखावना रथ' रथ' गोसो सिङाव सुजुखुमादोंमोन आं इयुन जिउनि गोथार सिमां। नाथाय खाफाल मोनदा अबथिरायै देहा सोलेरजों नाख्रेबजानाय आं सासे खाफाल हावरियासो।